बेखौथ' नुदों बिराद लाइनखि होदों होननानै दा बे बाथ्राया बेल' नङा अनेकथा दिनाव अनेकथा खोथा बुङो दा लाइन फिस होननानै बुंदों होनबाथ' आरो गावखौ मोजां मोनदों होननानै सानदों जेनेबा खिन्थु एक्सुवेलि बे नङा जे गावनि पार्टिनि मानसिया गावखौहाय फ्लाइं किस होदों आरो जोंनि मानसि बेहाय रावखौबो फ्लाइं किस होआखै जोंनि बे आमजों बाजार बेयाव जेरैहाय बिदि इलेक्सन फोसावदोंमोन बेवहाय आंनि समाजनि 80 जनसो बा 100 जनसो बारा दं बेहाय दा बिथांमोनखौ आं दोननाय लोगो लाबोदों आरो बेबायदिनो गामिनि गासै मानसिफ्राबो ओंखारनानै दिनैहाय मोनसे गाजा गोमजा कनफारेन्स बेहाय खालामदों आरो जों बेखौ सावरायबाय आरो बिथांमोना बेखौ गोजोननाय मोनदों आरो आसा खालामदों बिथांमोना दिनैहाय जोंनि भट होनानै आरोबाव जोंनि बे सरकारखौ फिन बिनो थिरांथा लानानै दं सिगांबो जेनाखि आंनि जेनाखि परिस्थिति माने पलिटिकेल परिस्थिति जोबोद मोजां आरो होनाय लोगो लोगो दैया दै गाइखेरा गाइखेर जानो थांगासिनो दं आरो बिराद मोजाङै दिनैनि दिनावहाय आं आसा खालामनो हायो आरो जेनाखि दिनै दिन आपडेट रायजो राजा जेरैहाय इउपिपिएलआव जगदान खालामनाय बेखौ जोङो नुदों आरो नैबे आंनि बाजारावबो दिनै आंनि समस्थिनि माखासे बेबायदि जादों आरो मोनायावबो समस्थियाव रायजो राजाया दिनै ज' ज' फैनानै आंखौ मदद खालामफैदों आरो देरहागोन होननानै दिनैहाय जानो मोननैल'जोंसो सरकार दानो हाया गासैयाव जोंबो मोननैल'जों जाहा बेनिफ्राय बांसिन मोनसे खोथाखौ बे मोनसे बिबानखौबो रुजुनांगोन जेननायनि बिबानखौसो बे बांसिन रुजुनांगोन खारन बे मोननैयावबो जेननायनि परिबेसा बेहा दङ होमबा बेहा बांसिन जेननायनि बिबानासो बांसिन दं आरो बिथाङा जेनखौ जों नुदों जे दिनैनि बे प्रफेसराव बिथां होदों आरो जोंनि बे ओनसोलाव आन्दलनजों गोरोबना थानाय आरो जोंनि बे बर' हारिया माखौ बुंदों बिटिआर आरो बे बिटिआरखौ खालामनानै फैनाय मोनसे सरकार बे इउपिपिएल सरकारखौ जोंनि बे गासै सुप्रिम सुबुंफोरा एसेसोब मानसि दा बिथांमोना बेयावनो बांसिन गाजा गोमजायै दङ आरो आरो आं दिनै नुफैबाय निस्सय इउपिपिएलआ जेरावनो दङ आरो इउपिपिएल केन्डिडेटआनो बे प्रफिल चिरांगरावबो देरहागोन गतिके हाग्रामा बेहाय खुनु बेस गैया देरहानायनि जेनोखि लामा दङ बेखौथ' नुदों बिराद लाइनखि होदों होननानै दा बे बाथ्राया बेल' नङा अनेकथा दिनाव अनेकथा खोथा बुङो दा लाइन फिस होननानै बुंदों होनबाथ' आरो गावखौ मोजां मोनदों होननानै सानदों जेनेबा खिन्थु एक्सुवेलि बे नङा जे गावनि पार्टिनि मानसिया गावखौहाय फ्लाइं किस होदों आरो जोंनि मानसि इउपिपिएलआ बेहाय रावखौबो फ्लाइं किस होआखै आरो बे शब्दआ बाहायजाथाव नङामोन बिथाङा बाहायदों बे गावनि खोथा बाहायथाव नङामोन आरो सानदों आरो आङो गिबियाव सिगांनिफ्रायनो आं दङमोन आरोना सिगांनिफ्रायनो आङो बिपिएफजों थायोमोन दिनैसिमाव आङो बिपिएफनिबो सिगाङाव खामानि मावदोंमोन एसे एनै गामियाव रायजो राजाफोरखौ एसे एनै बुजायनानै आङो बिपिएफआव मेम्बार सिस्टेम जानानै थाबाय बायदोंमोन दिनैहाय बिपिएफआव माने आङो गामियाव ओरैनो सेक्रेटारि हिसाबै गामिनि मानसिफ्रा आङो बिपिएफआवनो माखासे लिडिं खालामनानै होयोमोन गामिनि सेक्रेटारि हिसाबै नाथाय दिनैहाय जेबो आं बिपिएफनिफ्राय अननाय मोनथारैलाय आरो गोदोनिफ्राय आं मोनफेराखै दासिम दिनैसिमावबो आं गैया बेनिखायनो आङो दिनैहाय बिपिएफनिफ्राय आं एंगारनानै दिनै आङो बिपिएलआव अननाय मोनगोन आसा खालामनानै आं दिनैहाय जगदान जाबाय बिपिएलनि देरहानायनि थाखाय जोङो जेखि बिपिएलआ जेराव देरहायोब्ला जोंनि थाखाय अननाय होगोन माने जोंनि जानाय लोंनाय थानाय जोंखौ हारि हिसाबै अनसायगोन जोङो जेराव मावनो गोनां खामानिफोरखौ जों अननानै मावनानै होगोन जोंहा बेखौ मिजिं थिनाय दं आरोखि दिनैहाय जोङो सानजौरां गामिनिफ्राय 6 जन जयेन जाफैदों आं बेखौ बुंथिनानै होबाय आरो